दिनैनि बे गोथार बुब्लियाव मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियाव खुलुमनाय बावहरबाय। दा आङो नैबे कंग्रिं दुलाराय बियाब बाथौ गौथुमनिफ्राय नैबे कंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 2 नं बेहेरबारि गामियाव आं दंफैयो। आङो दिनैहाय आंखौ नैबे 2 नं बेहेरबारि गामियाव 2 नं बेहेरबारि गामिनि मानाव गेदेर बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनहा गावसोर गामिनि गंसे बाथौ आर'जसालि थानसालि गंसे आबुङै लुफुंनानै लानो हादों। दा बे गोथार बाथौ थानसालिखौ गोथारै बेखेवनानै होफैनांगौ होननानै आंखौ खावलायनाय बायदियै आं दिनै बिथांमोननि खावलायनायाव नुजाफैनानै बिथांमोननि गोथार बाथौ थानसालिखौ आंनि आखाइजों आङो गोजा रिबन हास'नानै आङो बिथांमोननि थानसालिखौ गोथारै बेखेवनानै होनाय जाबाय। दा आं आसा खालामो नैबे 2 नं बेहेरबारि गामिनि बाथौ सिबियारि मानगोनां रायजो राजा बिथांमोनहा, आइ आफा बिथांमोनहा बेवहाय बे मन्दिराव थानानैनो बे मन्दिराव जिरायनानैनो पुर्निमा अमाबस्या जेब्लाबो बिथांमोनहा आर'ज गाबबाय थानो हाथों आरो बिथांमोननि बे 2 नं बेहेरबारि गामिनि रायजो राजा बिथांमोननि जे थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोरा बिथांमोननि थाखाय जेब्लाबो जाफुंसार जाथों आं बेखौनो मिजिं खालामबाय। आङो दिनैहाय आंबो बिथांमोननि जे थांखि आरो नोजोरखौ आंबो नुफैनानै खोनानानै आंबो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। बेल' नङा, जोङो नैबे 2 नं बेहेरबारि गामियावल' नङा, जोङो ओनसोलनि गुबुन गुबुन बिथोरिया गामि बा खाथि खालानि गामिफ्रावबो जोङो बेबायदि थानसालिखौ जोङो बेखेवनानै होबोबाय। आरो बुंनो थाङोब्ला ओनसोलनि जोंनि कंग्रिं ओनसोलाव बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनहा मोनफ्रोमबो गामियावनो गावबा गाव गामियावनो गंफा गंफा आर'ज बाथौ थानसालि दंसै। दा बिनिखायनो नैबे 2 नं बेहेरबारि गामियाबो गावसिनि साननाय बायदि दा गावसोरनि साननायखौ बिथांमोनहाबो दिनैहाय मोगथां महर होबाय। आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो आंनि साइडनिफ्राय जाखिनि नुफैनानै गोजोननाय आरो आंनि आखाइजों जाखिनि मावनांगौ खावलायनाय बायदि नुजाफैनानै जाखिनि मावनांगौ हाबाफारि, बे हाबाफारिखौ आंनि आखाइजोंनो गोथारै बेखेवना होनाय जाबाय। गुबुन गुबुन धोरोमफोरनि बेबायदि धोरोम अनुष्ठानखौ बिराद साबना हामना नुनो मोननाय जायो, नाथाय बाथौ धोरोमनिखौ बारा साबना हामना नुनो मोननाय जाया। दा बाथौ धोरोमनि बे धोरोम मन्दिरफोरखौबो साबना हामना खालामनांगौबा माबायदि हाबाफारि लानांगोन बाथौ धोरोमनि मानसिफ्रा होननानै नोंथाङा सानो? नंगौ, गोदोनि आबै आबौ जुगनिफ्रायनो जोंनि बाथौ धर्मआ दंमोन। जोंबो जोनोम जायाखैमोन, सोरबायाबो जोनोम जायाखैमोन। बाथौ धोरोमा गोदोनिफ्रायनो दंखायो। नाथाय दंखायोब्लाबो जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनहा गोथौयै साननो हानाय जेबो गोहो गैयामोन। आरो बेजों लोगोसे माखासे गावबा गाव गामियाव आरो गावबा गाव न'खराव माखासे रां रुफानिबो खोथा थाबाय। जोङो बेहाय मोनसे थानखौ फोसाबनांगौबा एसे रां रुफानिबो बाथ्रा फैयो आरो सुबुंफोरनि गियाननिबो बाथ्रा फैयो। जोङो गियान गैयाबा जोङो साब सिखोनबो जाया आरो गोथौ बाथ्राखौ जोङो बुजिख'नो हाया आरो रां रुफा गैयाबा जोङो साबना हामनाबो खालामनो हाया। दा जोङो बैफोर सिगाङाव जालांनाय माबाफोर गोरोन्थिफोर, बे गोरोन्थिफोरखौ जोङो गोसोखांनो नांला आरो जोङो गोसोखांनायबो नङा। दा जोङो नैबे गोनोखो मुगायाव, बादायारि मुगायाव जोङो जाय जेरै हागौ एरै जोङो सिबिनानै गाव गावनि धोरोमखौ जोङो